भेरगावनि गेवलां फोथाराव खुंगा जिसेथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगामि गेवलां फोथाराव भेरगाव दखरा एबसु, भेरगामि गुदि बर' थुनलाइ आफाद, भेरगाव आइजो अनसाय आफाद आरो भेरगाव बियो बाथौ गौथुमनि बानजायनायाव खुंफुंनाय जिसेथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय दिनै जोबथा सान। साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे रंजाथाइ फोरबोनि समावनो बाहागो लानानै गेवलां मोसानायखौ बेखेवनानै होयो मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। बे रंजालि बैसागु फोरबोनि फालिथायावनो बर'नि जाखांफुनाय फेस्ला फावगिरि मनिषा मुसाहारि आरो अनिल नार्जारिया बाहागो लानानै मा बुंदों फै मिथिना लानि। नोंथांमोननिसिम बेरगावआव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनैहाय नुनो मोनदों। आं बेबायदि माने मोसानायखौ माने जिबनाव नुफेराखैमोन, खिन्थु दिनै बाव फैनानै माने जे मोसानाय बिराद बिउटिफुल आरो बेखौ बिराद मोजां मोनदों। लोगोसे जायगा आरो बिथांमोननि जे आलासि सिबिनाय आरो प्रग्राम खालामनाय जे डिसिप्लिन बिराद मोजां आरोखि। बेथ' ओरैबायदि माने बे जिनिसाव बिदि फैया आरो जोङो सानाबो जे माने जों जे एक खालामदों, जों जे राव बाहायदों बेखौ जाहाथे पाब्लिकफ्रा रावबो सोलोङा। खारन बेनिफ्रायनो जोङो कमेडिब्लाबो सेटारिकेल माने मानसिखौ ठाट्टा होनानै मानसिया माब्रैहाय माने गावखौ फोसाबनो हायो बेबादि सिस्टेमाव सोलायो। खिन्थु जोंनि मानसिफ्रा साननो हागौ माने बेबादि जिनिसखौ जों सोलोंनांगौ होननानै, खिन्थु बेखौ माने जोङो नेगेटिभ साननाङा, जों बेखौ पजिटिभै लांनानै जों गावखौनो गाव फोसाबनो लानांगौ आरो। बेखौथ' माने उन्दैफ्रा जाहैबाय इंलिसाव होनो बेखौ किउरियास, जेखौ जोङो नुयो जेखौ जोङो मावथावनाङा बेखौ जुदि उन्दैफ्रा सोरबा गिदिरफ्रा फोरोङोबा, सोरबा जुदि खालामनानै दिन्थिब्ला बेखौ निसय उन्दैफ्रा मावो आरो मिथिनो लुगैयो आरो सोलोंनो लुगैयो आरो। जोङो बे समाजाव गावखौनो गाव माने सासे राफोद मानसि खालामनो थाखाय जोङो बेफोरबायदि जिनिसाव थायोआनो मोजां। खारन जोङो बे बैसोआव, बे लाइमोन बैसोआव जोङो सोलोंनांगौ, फरायनांगौ, जोङो जेखौ रोङाखै बेखौ सोलोंलांनांगौ। जेब्लानाखि जोङो बैसो जायो, जोंहा जे साक्सेस जायो एमआ, अब्ला जोंहा माने गावनो गाव अट'मेटिक फैखायो आरो जोंना। जे जिनिसखौ नोङो उन्दै समाव जादों बे जिनिसखौ दा जायालासिनो देनां नोंहा जेब्ला मेचुर जायो, जेब्ला नोंनि एमआ साक्सेस जायो, अब्ला नों एसेबाबो नोंहा सुबिदा फैखागोन आरो नोंहा पावार फैगोन आरो नोंखौ जेबो होनाय नङा आरो। खिन्थु नैबे समाव लाइमोनफ्रा बेफोरबायदि निसा बुस्थु जिरादखौ जों बाहायिआनो मोजां आरोखि। दायनाखौथ' बेखौ होनदों जों मिस आन्डारस्टेन्डिं बाय मिस्टेक, माने बेखौ इंलिसावनो सुपारस्टिसन, गोथै फोथायनाय होनना बुङो। खिन्थु जोङो गोदोनिफ्रायनो आंबो स्टाडि खालामो, एसे मोजां फरायनाय हिसाबै स्टाडि खालामो, खिन्थु बेफोरबायदि दायना होननाय जिनिसा गैया। गोदोनि रामायण महाभारतफ्रावबो बेबादि गैयामोन, खिन्थु दा जोंनि मानसिफ्रा सानबोलावरि खालामनानै बेफोरबायदि जिनिसखौ सन्देहजनक खालामनानै मानसिखौ बुथारो। खारन जोङो दासिमबो जों डेभेलप नङैखायनो जोंहा बेबायदि माबायाव थाङो आरोखि। खिन्थु जोंहा दायना होनाय बुस्थुआ जेबो गैया, बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा सन्देहबो खालामनाङा, जेबो खालामनाङा आरोखि। फारागथिया जाहैबाय जोङो भिडिअ जेब्लानाखि केमेरा जानो, अब्लाबो जोंहा बांसिन एक्सपिरियेन्स दङ। थारमाने जेब्लानाखि जोङो स्टेजाव गाखोफैयो अब्ला माखासे जिनिसफ्रा डायलगफ्रा बावयो आरो जों बाव सिनेमा शुटिं खालामनाय समाव गेले गेले जोङो जेखौ हायाखै बेखौ मावसोमबाय थायो। मोनसे सर्टखौ जुदि 10 बारसो खालामोब्ला अब्ला बेफोरबायदि जायो। खिन्थु नैबाव जे अन दा स्पट जे स्टेज प्रग्राम फैयो, अब्ला बेयाव जोंहा माखासे गोनो गोथो फैयो आरो जे जिनिसा जस जानानै जों फैयो बेखौ एखमबा समाव बावो आरोखि। बेजों डिफारेन्सआ बेनो आरोखि। जोंनि रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायहरनो सानो, जाहाथे जोंनि गासिबो बुहुमाव थानाय जोंनि बर'फ्रा सुख सान्थि गोजोनै थांनानै थानो हायो आरो जोंनि जाथिया नोंथांमोननि गोजोननि थाखायनो, जों हारिमुखौ दिन्थिलांनायनि थाखायनो जाहाथे जों बुहुमाव साबसिननिफ्राय साबसिन आरो जोंनि जाथिया जाहाथे बयजोंबो सिनायथि जायो आरो जोङो बयबो जाहाथे माने बेमार आजार गैयालासे, गावजों गाव दानलाय सुलाय गैयाजासे, गावजों गाव नांलाय खमलाय गैयाजासे आरो सोरजोंबा बेबायदिनो दाङाबाजि गैयाजासे जोङो जाहाथे सुख सान्थि थाहैनो हायो, बेखौ आङो हास्थायो आरो। बे उन्दै उन्दै बैसो जानाय बेनि थाखाय जि माने बिथांमोनखौ जेलाव हरनायनि माबा लादों, दा बे बेलायाव मा बुंगोन? बेयावथ' जोंनि एबसुआनो पायनियार होनजायो। खारन जोंनि जाथिखौ बिथांमोनहा गोदोनिफ्राय नायबोखादों, बे बिथांमोनहा पायनियार। बे जिनिसखौ जोङो माने होबथानांगौ आरो बेखौ लास्टआवसो जोंहा आसाम सरकारा बेखौ मावफैदों। खिन्थु बुंनो थाङोब्ला एक्सुवेलि बेयाव जोंहा दुखु मोनथावबो दङ। खारन जोङो जे हाबा जाखानाय फिसा सानै साथाम जाखाबाय, बिथांमोनखौ जेलाव हरनानै बिथांमोनखौ सोर नायनो बेफोरबायदि अबस्थाया, सोर जाहोफैनो बेफोरबायदि। दा जोङो हाबा जाखानाय बलेथे, फिसा जाखानाय बलेथे, सानै साथाम दंखायो बलेथे, जों बिथांमोनखौ कनसिडार होनानै नेक्स्टनिफ्राय जाहाथे सोरबा लाबावोबा बिथांमोनखौ जेलाव सोनाय जासिगोन होननानै बुङोब्ला साबसिन जायोमोन। खिन्थु जोङो दा खुदिया दङ, मा हिसाबै बेखौ जेलाव हरलाबायनानै ओरै सोर मावना जाहोगोन मा जागोन, बे आरो समयसा बे आरो। खिन्थु मोजाङानो जेनेबा, खिन्थु नैबे समाव बिदि जानाङामोन बिदि आरोखि। डाइलगा आं बेखौ दङ, खारन मोनसे बुस्थु दं आरोखि। हाबा गिदिर लानाया लस होननाय मोनसे सर्ट मुभियाव दङ बियो। बेनो जाहैबाय माने जोङो मानसिफ्रा सानो थाबै कन्टेन्टारजों थाफायोमोनलायनो, थारमाने
कन्ट्रेक्टर थाफाब्लाबो आं थाखा थाइसेबो मोना ओंखायनो कन्ट्रेक्टरफोरखौ मोनसे इनसाल्ट खालामनानै बुंनाय जादों खिन्थु गाज्रि नङा जिनिसा ओरैबायदि आरोखि जोङो सासे माहाजोननि गारि ड्राइभार जानानै बोसोरसेनि उनावनो बे सासे ड्राइभारा गंसे गारि बायनानै लानो हायो बा गंसे गारिनि बिगोमा जानो हायो नाथाय सासे कन्ट्रेक्टरजों थाफाग्रा मानसिया सासे कन्ट्रेक्टर जानो हाया होननाय आरो मोनसे बे आरो पुरिनि भेरगावआव फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिनि रायजो राजाफोरजों लोगो मोनफैनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो बे रंजालि बैसागुआव बिसोरजों लोगोसे रंजाफाफैनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो माबायदि नुदों मानसिफोरा जिहेतु नोंथाङा सर्ट मुभि बानायनानै भिडिअ खालामनानै बे जौसांजों आरो नैबे मानसिनि गेवलां फोथाराव थानानै नुनायजों माबायदि फाराग मोनदों ओरैनोथ' गोजोननाय मोन्दों जिखुनु जे आफादनि बिथांमोना हांख्रायहरदों बिसोरजों गोजोननाय रंजाफैनो मोन्दों बेनो बिराद गोजोननाय बेनो जों नुबाय बर' हारियाव उन्दै उन्दै बैसोआवनो गोबां हाबा जायो दा बिथांमोननिसिम मा खावलायो आं बेखौ जेबो बुंनो रोंला बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों बे फरायसालियाव दासान्दि इंराजि सानखान्थि फिजिक्स केमिस्ट्रि आयदानि थाखाय सा 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन